आंनि फिसायाथ' गोबाव समजों न'आव सफैनो हाबाय दा बहुत गोजोननायखौ मोनबाय आं जेरैबायदि आं सानदोंमोन मावना जानो हायैखौ मावना जानांदों होननानै नाथाय दा बेबायदिनो जादोंमोन नाथाय दिनै आंनि मेगननि मोदै गनाया खुसिजों गदों दा न'आव सफैनो हाबाय बिराद गोजोननायखौ मोनबाय आं लाबोनानै होफैग्राफोरखौबो आं बिराद साबायखर बावो दा न'आव सफैबाय आरो आंनि फिसाया दा दस्रायाव दंहैयो दा उनाव आं सुख सान्थि रायलायनोसै दा आं रायलायनो मोनाखै फंसेबो फिसाजों आंनि बुंनांगौआ बेनो आङो माने आंनि फिसालाया दि मियानमाराव फासिनानै थाबोदों माने बेफोर बाथ्राया आंनिफ्राय इसिबां रोखा मोननाय नङा मा जादों आं बांद्राय बुंनो हाया मानोना जोंनि लिडारफ्रा माखासे बिषयआवहाय खारदों होननानैबो बुंदों माखासे दिसास होदों होननानैबो बुंदों दा बेफोरो सारमोनानो मिथिगोन आं बेखौ बांद्राय स्पष्ट बुंनो हानाय नङा ओमफ्राय आं दिनै साबायखर बावनांगोन जे आंनि फिसालाया होजों फासिनानै थाबोनानै गोबां खस्थ' मोनबाय ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजों न'आव सफैबाय बिराद रंजानाय मोनदों ओमफ्राय सफैनायनि मेन खारना जाहैदों माने देरहासार इस्लारिनि इउटुब चेनेलनि टीमनिफ्राय गोबां सहाय खालामदों ओमफ्राय ओरै माखासे एनएलएफबिनिफ्राय हेल्प दङ बेहाय ओमफ्राय आङो दिनै आंनि फिसाखौ आंनो होफैग्राफोरनो गोबां मान मर्यादा होनांगौमोन जाहोनांगौ लोंहोनांगौमोन नाथाय आङो गासै बिथिङाव गोग्लैसोखानाय आन्दलनाव गोग्लैसोखानाय हिसाबै आं मोजां रोखोम जाहोनो लोंहोनो हायाखिसै उन्दुनो होनो हायाखिसै जोथोन लानो हायाखिसै बिथांमोनाखौ आं बहुद बरायनांगौमोन नाथाय बिसोरखौ इसोरानो लामा देखायथोंसै ओमफ्राय आङो जेबो होनो हानाय नङा बिथांमोननो मानोना आं गासै बिथिङाव गोग्लैसोखानाय आरो रंजानाय मोनदों बहुद खुसि मोनदों दा आंनि फिसाखौ थैनायनिफ्राय आं थांखांफिननाय बायदि मोननानै लादों आरो बेसे गोबावनि उनाव सफैगोन बियो 8 बोसोरनि उनाव सफैदों औ एनडिएफबिमोन जे एनडिएफबिनि माखासे एक्स एनडिएफबि रिहेबिलिटेसन जे मोननांगौ बिटिआर सुक्तिनि उनावहाय एनडिएफबिफ्रा जे दा नोंथांनि फिसालाया जे मोननांगौ मारैहाय बे मा फिल खालामनो सानो बेखौथ' आंनि फिसालाया गोबाव सम हारिनि मावहैबाय नाथाय दासिमाव रिहेबिलिटेसन आं मोनाखै नामबो नुवाखै ओमफ्राय जोंनि लिडारफ्रा लिस्ट बिहरबाय थादों आं बियाखैमोन रिहेबिलिटेसन नांगौ होननानै आं फिसालाखौ मारै मोनफिनगोन बेखौसो रायलायनो थाङोमोन नाथाय गावसोरनो लेखा लाबो होननायाव आं खेबब्रै लेखाखौ होनाय जादों सार फेरेंग्रानो आंनि आखाइजों खेबथाम फंबायनि आखाइजों खेबसे नाथाय मोनाखै जे नोंथांनि फिसाला मोनोला माने रंजानाय मोनगौमोन माने माखासे खहा जानाय न'खर गोग्लैसोनायखौ एसे बोखांनानै मावलायनानै जाफिननो हागौमोन आरो जे नोंथांनि फिसालाखौ खेबनिफ्राय खारदों ओमफ्राय ड्राग्स जायो होननानै बुङो दा नोङो रायलायखांनायनि उनावहाय माबायदि नों मा बुंनो सानो जेनेबा माबायदि मोनदाङो जे नोंथांनि फिसालाखौ ड्राग्स जायो होनना बुंदों बेथ' नङा बियो एखे थगायथारनाय आरो नङा आं बहुद रायलायदों फनजोंबो रायलायदों सोंदों एसे एनै सिगांहाय एसे एनैया लोगो दोगोजों उफाय गैयियावहाय बियो एसे एनैया जादों खिन्थु आंथ' बिदि फाग्ला नङा आं बहुद मोजाङै दं होननानै फनजों खोन्थाहरदों दा सफैबायबो आरो दाबो गुबुनफ्राबो सोंदों गोबां लोगोफोर फैदों बिसोरबो बुंनो रोङाखै जे गोजान गोलाव लामा हान्थिनानै फैबाय बावथ' गोबां रां खरसा जानांगौ नोंथांनि थाखाय बेसेबां गोब्राब जाखो रांनि बेलायावहाय आं गासैखौबो कमप्लिट हाखायाखै हयथ' सोरनिबा हेफाजाब दं आं माखासे गारदों गारनाया खिन्थु माखासेया ओरै जोंनि फोदै देरहासार इउटुब चेनेलनि बिथाङासो मिथिगौ सोरनिफ्राय रां लानानै बिनि गासै खरसखौ गारदों दा बिथाङा बबाव दङ दा नोंथांनि फिसालाया दाथ' आं फनजोंबो रायलायदों ओमफ्राय माखासे निउस चेनेलावबो नुदों एनएलएफनि केम्पआवनो आरो बियो दाख्लि लोमजादोंबो माने आंनि न'निफ्राय थांनानैनो बियो बिराद सिरियास लोमजादों मेलेरिया टाइफड मोनदोंनो ओमफ्राय बेखौहाय गावनि गोबां लोगोफ्रानो सिभिलावहाय सानसे सिकित्सा खालामदों ओमफ्राय दायो एसे मोजां जाबाय ओमफ्राय दा आं निउसाव नुदों फनजोंबो रायलायदों एनएलएफबिनि केम्पआवनो दङ थेंक इउ ओमफ्राय खबर हरदों दे आं 15-20 दिनसोनि उनावहाय न'आव थांनो मोनगोन बाबा होननानै बे खोथाखौ आंनो खबर हरनानै दोनदों आरो
दा बिथाङा जे डाइरेक्ट फैनाय लोगो लोगो एनएलएबीआव जइन जाहैनाय जाबाय बियो मारै बिदि थाहैनाय गोनां जाखो? औ बेखौहाय आङोथ' रायलायनाय मानायाव गासिबो गैया खिन्थु आङो एसे हमदांनो हादों जे माने जोंनि लिडारफ्रा रावबो आंनि फिसानि थाखाय माथा मारियावहाय हयथ' बेफोरो जादों खोमा बेजों थाहैनो गोनां जादों खोमा आंनि स्टाडियाव आरो आंबोथ' डाइरेक्ट होनाखै बाव थाहैदो होननानै खिन्थु जोंनि माखासे लिडारफ्रा रावबो रिसपन्स होयैनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738